खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जुदि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर गुरुर पुराणाव श्री कृष्णआ बुंनानै गालांदों बयनिख्रुइ देरसिन सैथोआ जादों थैनाय। बे थैनायनिफ्राय रावबो बारग'नो हाया। बेयो जेसेबांखि थाखा फैसानि मालिकानो जाया मानो, थामहिनबा बेयो सासे राजायानो जाया मानो, बयबो सानसे बे बुहुमनिफ्राय गोमोरलांखागोन। मानोना बुंनाय दङ जेब्ला सोरबा जिबआ बे बुहुमाव जोनोम लाफैगोन अब्ला बै समावनो थांफिननायनि समखौबो आफा इसोरा थिग खालामनानै दोनखायो होनना बुंनाय जायो। जों बेखौबो नुनाय जायोदि सानसेयावनो 1000निख्रुइ बांसिन मानसिफ्रा हरखाबै जाब्रबथायजों जिउ गोमायो, बा सोरबाबा गावनि जिउखौ हारसिङै फोजोबना लायो आरो सोरबाबा सोरजोंबा बुथारजायो आरो सोरबा मिथिंगानि अलखदजों जिउ गोमानो गोनां जायो। बैफोरबायदि थैनो सम जायैयावनो जेब्ला आसखान्दायै जिउ गोमायो अब्ला बेखौ हिन्दु धोरोम ग्रन्थआव सम जायैयावनो थैनाय थामहिनबा अकाल मृत्यु बुंनाय जायो। बेनि सोंथिया जादों बे सम जायैयावनो थैनाय एबा अकाल मृत्युआबो आफा इसोरजों लिरनानै दोनजाखानाय नामा आरो बे अकाल मृत्युआ मा जाहोननि थाखाय जायो? अकालै थैनायनि उनाव बे आत्मानि मुक्तिनि थाखाय मा खालामनांगौ? बेफोरनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों आं सुंद'यैब्लाबो फोरमायथिलांनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। लोगोफोर गुरुर पुराणाव अकालै थैनायखौ इसोरा होनाय साजा होनना बुंनाय जायो। बे थैनायाव मानसिनि सोलेराथ' गोमोरलाङो, नाथाय आत्माया परलोकआव मोनहैनो हाया होनना बुंनाय जायो। गुरुर पुराणाव श्री कृष्णआ विष्णुनि महराव बेखौनो बुंदों जे मानसिनि जिउआ 7था चक्रजों दाजानाय। बेबायदिनो सम जायैयावनो थैनाय सुबुङा बै चक्रखौ फुरा खालामनो हायाखै। बै आत्माया थैनायनि उनावबो गोबां खस्थ'जों जुजिनो गोनां जायो। मानोना आसखान्दायै थैनायनि थाखाय बैफोर सुबुंफोरनि हास्थायनाय खामानिफ्रा मोनसे आसखान्दा महर जानानैल' थालाङो, जायखौ बिसोर फुरा खालामनो हाया। बैबायदि समाव अकालै थैनाय सुबुंफोरा माब्लाबा थांनानै थानाय सुबुंफोरखौ खस्थ' होयो आरो गावसोरनि साननाय हास्थायनायखौ फुरा खालामनो नागिरो होनना बुंनाय जायो। गुरुर पुराणाव बुंनाय दं मिथिंगानि जाथायजों जाय सुबुंफोरा जिउ गोमायो बैसोर 40 दिननि उनाव गुबुन मोनसे गोदान जिउ मोननो हायो होनना बुंनाय जायो। जाय सुबुङा भूत प्रेत पिसाच पुष्मान्दा ब्रह्मा राक्षस बेताल आरो छत्रपाल इयुनियाव गिदिंथिंबाय थायो बैफोरबायदि आत्माया गोरलैयै सान्थि मोना होनना बुंनाय जायो। लोगोफोर बेनि गेजेराव हारसिङै थैनायखौ बयनिख्रुइबो गाज्रिसिन होननाय जायो। ग्रन्थनि नुथायजों बेयो मोनसे बयनिख्रुइबो गाज्रिसिन नुथाय। भगबान विष्णुआ गुरुर पुराणाव बेबायदि गावखौ फोजोबना लानाया इसोरखौ लाजिफोनांनाय जायो होनना बुंनाय जादों। बेबायदि थैनाय सुबुंनि आत्माया पृथ्वी लोकआव बै समहालागै गिदिंथिंनांगौ जायो जेराव बेखौ इसोरा मिथिंगाजों गोरोबनानै खाना हरखानाय 7था चक्रआ आबुं जानाय समहालागै। बैफोरबायदि आत्माया नरकलोक आरो स्वर्गलोकआवबो जायगा मोननो हाया होनना बुंनाय जायो। बेबायदि थैनायनि उनाव बेबायदि आत्माया बयनिख्रुइबो रासिन खस्थ'खौ मोननांगौ जायो होनना बुंनाय जायो। बैफोरबायदि आत्माया गावसोरनि आद्रा थालांनाय सिमां मिजिंफोरनि थाखाय खोमसि महराव गिदिंथिंनांगौ जायो होनना बुंनाय जायो। मानो होनोब्ला जाय सुबुङा गावखौ फोजोबना लायो बैफोरबायदि सुबुंनि आत्माखौ रावबो जमदुद लांनो फैया होनना मिथिनाय जायो। मानोना गुरुर पुराणाव बुंनाय दङ बे 7था चक्रखौ बैसोर आबुं खालामनो हाया जायो। बेखायनो बैफोरबायदि आत्माया जेबो गियान गैया जायोदि बिसोरहा बहा थांनो आरो माबोरै थांनो, जायनि थाखाय बैसोर जोबोर खस्थ' मोननांगौ जायो। जेब्ला बै अकालै थैनाय आत्मानि खानानै दोनखानाय थैनायनि समा सौफैगोन अब्ला जमलकनिफ्राय जमदुतफोरा फैनानै बैसोरनि जिब आत्माखौ लानानै थाङो। दानिया मिथिना लादोनि सम जायैयावनो मानो थैनाय जायो। गुरुर पुराणाव विष्णुनि बाहन गुरुर राजआ श्री हरिनाव सोंदोंमोन जाय सुबुंनि जिउमाखौ बेदआव 100 बोसोर बुंनाय जादों अब्ला मा जाहोननि थाखाय बैफोरबायदि अकाल मृत्युआ जानो गोनां जायो। बे सोंनायनि फिनखौ श्री हरिया बुङो हे गुरुर, सैथोआ बेनोदि बेदआव सुबुंनि जिउमाखौ 100 बोसोर बुंनाय जादों, नाथाय बेयाव गाज्रि कर्म मावनायफोरनि बाथ्राखौ मख'नाय जायाखै। जेब्ला सासे सुबुङा धोरोमखौ नेवसिगारनानै धोरोमखौ लाजिफोनांगोन आरो बेनि सोलेरा
धोरोमनि मार्गजों थांनो थाखाय बाथा होगोन अब्ला बैफोरबायदि सुबुंनि जिउ आयुआ पृथिबि लोकाव खमायलांनो हमो। मोजाङै नायोब्ला गासै सुबुंनावनो कर्म आरो धोरोमा थायो। बैफोरबायदि समाव सुबुङा जेब्ला बे बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन अब्ला बे सुबुंनि जिउआव धोरोम आरो कर्मनि शक्तिया खमायलाङो। बेदाव सुबुंनि जिउमाखौ 100 बोसोर मख'नाय जादों, नाथाय सुबुंनि जिउ गावबा गावनि मावनायनि सायावसो सोनारो होनना बुंनाय जायो। बेद आरो धोरोमनि गियानखौ मोननो हायैनि थाखाय गोबां सुबुं माहारिया मोनथि मोना जे बैसोर माबायदि कर्म मावनायनि गेजेरजों गावखौ रैखाथि होनो हायो। गरुड़ पुराणाव श्री विष्णु हरिया बेखौनो बुंनाय जादों, अकाल मृत्युनि आत्मानि खस्थ'खौथ' खमायनो हाया, नाथाय बैफोरबायदि थैनाय आत्मानि सान्तिनि थाखाय गोबां राहा लामा दं। भगवान विष्णुआ बुंनाय दं, आसखान्दायै थैनाय सुबुंनि हांगारखौ दैमा एबा बोहैनाय दैयाव गोजावहरोब्ला लोगोसे आसखान्दा बैसोरनि मुङाव दाहा एंगारोब्ला मोजां जायो। बैसोरनि मुङाव 3 एबा 4 बोसोर पिण्डदान बावोब्ला बैफोरबायदि आसखान्दायै थैनाय आत्मायाबो मुक्ति मोननो हायो होनना गरुड़ पुराणाव बुंनाय जायो। माखासे जों मोनथिस'यै माखासे सिङाव हाबनानै थानाय जाहोनफोरनि थाखाय जों अरायबो धोरोमनि लामाजों थांनाया मोजां। जायखि धोरोमानो जाया मानो गोसोखौ जेब्लाबो गोथारै लाखिनांगौ आरो अरायबो सैथोनि लामाजों थांनो हायोब्ला जोंनि थाखाय मोजां होनना गरुड़ पुराणाव बुंथिनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना बेनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोननो हाबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ साबजानाय मोन्दों अब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसेनो कमेन्ट बक्सआव जै आफा बोराइ बाथौ लिरनो दाबाव। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय।